पुलिस बिफाना साथाम मोसौ सिखाव हमनो हादों। सालाकाटि हाथाइसालिनिफ्राय होसो साथाम मोसौ सिखावखौ कक्राझार पुलिस बिफाना हमनो हायो। थाद'नाय गैयि मोसौ सिखावनि उदखारनि समाव कक्राझार पुलिसनि जाफुंसारनाय। नंगौ, आथिखालाव गोबां ओनसोलफोराव थाद'नाय गैयि मोसौ सिखावनि उदखारा सोलिबाय थानाय समावनो थांनाय हराव सालाकाटि हाथाइसालिनिफ्राय होसो साथाम मोसौ सिखावखौ हमनो हायो कक्राझार पुलिसा। थारैनो गोबां समनिफ्रायनो गोबां गुबुन जायगायाव मोसौ खावजानायनिल' खौरां मोनबोबाय थागासिनो दं। नाथाय बे समाव कक्राझारनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे हां मोननाय खौरां। कक्राझार पुलिस बिफाना थांनाय हराव सालाकाटि हाथाइसालिनिफ्राय होसो साथाम मोसौ सिखावखौ हमदों। आरो बे हमजानाय साथाम मोसौ सिखावफोरनि मुङानो जाबाय सालाकाटि हाथाइसालिनि थागिबि बासेट आलीनि फिसाज्ला सिद्दिकी आली, सालाकाटि आनसारिपारानि थागिबि सात्तार आलीनि फिसाज्ला चान आली आरो सालाकाटिनि थागिबि मइनुल एसकेनि फिसाज्ला आक्तार एसके होननानै सिनायथिनो मोनो। मख'नो गोनांदि बे हमजानाय साथाम मोसौ सिखावखौ कक्राझार PS केस नम्बर 71/2025 नि सिङाव आसाम मोसौ संरैखाथि आयेननि धारा 303/317/317 BNS जों लोगोसे सेक्सन 13/16 नि सिङाव खानाय जायो। आरो बे समाव हमजानाय साथाम मोसौ सिखावखौ जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरबाय होनना मिथिनो मोनो। कक्राझार पुलिस बिफाना साथाम मोसौ सिखाव हमनो हादों। सालाकाटि हाथाइसालिनिफ्राय होसो साथाम मोसौ सिखावखौ कक्राझार पुलिस बिफाना हमनो हायो। थाद'नाय गैयि मोसौ सिखावनि उदखारनि समाव कक्राझार पुलिसनि जाफुंसारनाय। नंगौ, आथिखालाव गोबां ओनसोलफोराव थाद'नाय गैयि मोसौ सिखावनि उदखारा सोलिबाय थानाय समावनो थांनाय हराव सालाकाटि हाथाइसालिनिफ्राय होसो साथाम मोसौ सिखावखौ हमनो हायो कक्राझार पुलिसा। थारैनो गोबां समनिफ्रायनो गोबां गुबुन जायगायाव मोसौ खावजानायनिल' खौरां मोनबोबाय थागासिनो दं। नाथाय बे समाव कक्राझारनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे हां मोननाय खौरां। कक्राझार पुलिस बिफाना थांनाय हराव सालाकाटि हाथाइसालिनिफ्राय होसो साथाम मोसौ सिखावखौ हमदों। आरो बे हमजानाय साथाम मोसौ सिखावफोरनि मुङानो जाबाय सालाकाटि हाथाइसालिनि थागिबि बासेट आलीनि फिसाज्ला सिद्दिकी आली, सालाकाटि आनसारिपारानि थागिबि सात्तार आलीनि फिसाज्ला चान आली आरो सालाकाटिनि थागिबि मइनुल एसकेनि फिसाज्ला आक्तार एसके होननानै सिनायथिनो मोनो। मख'नो गोनांदि बे हमजानाय साथाम मोसौ सिखावखौ कक्राझार PS केस नम्बर 71/2025 नि सिङाव आसाम मोसौ संरैखाथि आयेननि धारा 303/317/317 BNS जों लोगोसे सेक्सन 13/16 नि सिङाव खानाय जायो। आरो बे समाव हमजानाय साथाम मोसौ सिखावखौ जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरबाय होनना मिथिनो मोनो।